चिरांदुवार समष्टिनि जानानै जोङो इउपिपिएलनि जानानै जों बिथांखौ बुंगोन जे समष्टियाव थांगोन बे समष्टियाव बिथाङा माब्लाबा मोजां खामानि मावनो हानाय नङा। बिथांखौ फेजेननांगौ आरो फेजेननायानो जोंनि गुबै मुल थांखि जानांगौ। दिनैहाय इउपिपिएल दोलोनिफ्राय नैथि खोलोब बिजाथि फोसावनाय बे हाबाफारिया दसे सिगाङाव जोबनानै थांबाय। दा बे बिजाथि फोसावनायाव जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टियाव काम्फा बरगयारी बिथांखौ दिनै बिजाथि फोसावनायखौ जों नुनो मोन्दों। दा बे बिजाथि फोसावनायनि थाखाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर, प्राइमारिनि दैदेनगिरिफोर, इयुथनि दैदेनगिरिफोर, उइमेन्सनि दैदेनगिरिफोर, जोंनि मिरुनि दैदेनगिरिफोर आरो जिल्लानि दैदेनगिरिफोर आरो आइटिसिएलनि दैदेनगिरिफोर जों जयैनो बे फोसावनायखौ लानानै जों प्रतिबाद खालामदों, जों बिनि हेंथा खालामदों आरो जोङो दिनैहाय नुनो मोन्दों जे जोंहा बे फोसावनायाव जोंनि थाखाय मोनसे दुखु गोनां बाथ्रा। जोङो माब्लाबाबो काम्फा बरगयारी बिथांखौ नैबे समष्टियाव बिजाथि जों मोननो लुबैयाखैमोन। मानोना थांनाय 17 बोसोराव बिथाङा गादबनाय, नासयनाय, सुसिनाय, मानसि बुथारनाय बेबायदि खामानिखौ बिथाङा मावदोंमोन आरो बिथांखौ जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो खननै जों फेजेनदोंमोन आरो बिथाङा दाख्लैसो फेब्रुवारि दानावसो जोंनि बे इउपिपिएल दोलोआव हाबफैदोंमोन। दिनै बिथाङा जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टियाव बिक्ति गैला। बिथाङा माब्लाबाबो देरहानो हाया। बिथांखौ रायजोनि स्कुला रायजोआनो मोजां मोनला। दिनै बिथाङा आरो जोंनि दोलोआव हाबफैनानै जोंनि दोलोखौ गुलजार बेबायदि गन्डगल खालामनानै जोंखौ गावस्रा होनायनि जे हाबाफारि बे खामानिखौ बिथाङा मावदों। दा बेनिखायनो जोङो ब्लक कमिटिनि जानानै, जोंनि जिल्लानि जानानै, जोंनि मिरुनि जानानै, प्राइमारिनि जानानै, बुथनि जानानै, बिसिडिसिनि जानानै, सापर्टनि जानानै जों दिनै बिथांखौ जोङो खुद्रिसारनाय जोङो देखायदों आरो जोङो हायै खामानिखौ जोङो जेब्लाबो खावलायबाय थादोंमोन। प्रमद बर'खौ जों खावलायदोंमोन, जोंनि नेताफोरखौ जों खावलायदोंमोन, नाथाय बिथांमोना जोंनि खावलायनायखौ बेसेन होआखिसै। दा बेनिखायनो जोंनि मोनसेल' थांखिया बे 14 चिरांदुवाराव जोङो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जों लुबैदों आरो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जोङो इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथि महरै जोङो फोसावगोन। जोङो बेखौ फैगौ 2 तारिखआव जोङो नमिनेसननि जे खामानि बे खामानिखौ जोङो मावगोन। दा जोङो ब्लक कमिटिनि जानानै खमसे खम 200 निफ्राय 300 बेबायदि जोङो रिजार्भेसन होबाय। जोंनि इउपिपिएल दोलोनि जे फ्लेग बे फ्लेगखौबो जोङो सावनाय जाबाय आरो जोङो फैबाय थानाय समाव इन्डिपेन्डेन्ट जानानै जों गेलेनो जोङो थियारि जादों आरो 100% जोङो निश्चय देरहागोन जों बेखौ मिजिं खालामो। जोंनि समस्टियाव काम्फाया थैब्लाबो देरहाया। बे 100 बे समस्टियाव गेलेब्लाबो बिथाङा देरहाया। मानो? काम्फाखौ मोजां मोननाय मानसियानो गैला। दा काम्फानि बिथांमोना रिउमार्स खालामनायनि थाखायनो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय गुबुन गुबुन दोलोआव दिनै बिपिएफआव, बिजेपिआव, जोंहा एबिपिआव आरो गुबुन गुबुन दोलोआव दिनै जोंनि दोलोनि मानसिफ्रा दिनै थांगासिनो दङ। मानो? काम्फा बरगयारी बिथांखौ जोंहा रायजोफ्रा मोजां मोनला। काम्फा बरगयारीनि आदर्श नितिखौ मोजां मोनला। काम्फा बरगयारीनि आखुआ माबायदिमोन बेखौ जोङो रावबो मिथियै गैया। 17 बोसोरनि जारिमिनाव जों भुगिनानै दङ। दा बेनिखायनो काम्फा बरगयारीखौ जों माब्लाबो जोङो लुबैया आरो काम्फा बरगयारीनि बे समाव 100% देरहाया जों बेखौ बुंनो हायो। दहाय सिगाङाव नोंथांमोना इउपिपिएलनिमोन, दा सोरनि जानानै खामानि मावगोन नोंथांमोना? जों दिनैहाय सिगां समाव जों इउपिपिएलनि हार्डकोर वार्कारमोन। जोङो इउपिपिएलनि गेजेरजोंनो थांनाय 2020आव जोङो काम्फा बरगयारी फेजेनदों। थांनाय 2021आव जोङो जयन्त बसुमतारीखौ जों देरहाहोदों। थांनाय 2024आव लकसभायाव जों जयन्तखौ देरहाहोदों। थांनाय 2024आव बाइ इलेक्सनाव निर्मल कुमार ब्रह्मखौ जों देरहाहोदों। जों दिनैसिमबो जेनाखै। जों इउपिपिएलनि साफा साफा कर्मिमोन। जोंनि मोदोमाव थै हारा मेलेमाव इउपिपिएलआनो दङमोन। नाथाय जोंखौ हाइकमान्डआ बेबायदि खालामनायनि थाखाय जों इउपिपिएलनिफ्राय जोङो दिनै बिबान एंगारबाय। जों रिजार्भेसन होबाय। 300सो जोंनि मावथिफ्रा दिनै रिजाइन होबाय आरो जोङो जोंनि फैबाय थानाय समाव डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जोङो इउपिपिएलनि बिजाथि नङालासिनो उदां बिजाथि जोङो होनानै बिथांखौ जों देरहानो थाखाय थांखि लानाय जादों। थारैनो नोंथांमोना काम्फाखौ फेजेनमारगोन? जों 100% जों काम्फाखौ फेजेनगोन। जेरैखि जाया मानो बाय हुक एन्ड बाय क्रुक जों काम्फाखौ फेजेनगोन आरो काम्फानि जों उदां जागोन। जिन्दाबाद डक्टर सांग्रां ब्रह्म जिन्दाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद। काम्फा बरगयारी इउपिपिएल दोलोखौ गोबाव सम लाखिनो हागोन साना नोंथांमोना? जोङो दिनैहाय खावलायदों जे मोनसे समाव जोंनि तरुन गगৈ, सर्बानन्द सनवाल बिथांखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गादी सोदों। दिनै जोंनि प्रमद बर'नि गादिखौबो जोंनि जायफ्रा दिनै इउपिपिएलआव फैनानै दिनै बिथांमोनहाबो प्रमद बर'नि गादी सोनो थांगासिनो दङ। प्रमद बर'आ हुसियार जायोबा बेयो गावनि इयुनखौ थि खालामनो हागोन। प्रमद बर'आ जुदि बेनि फारसे जुदि सांग्रां नङाबा प्रमद बर'आबो गाबोन गावनि मासिया थानाय नङा। दिनै इउपिपिएलआ मोनसे थांखि लादोंमोन
20 बोसोर 25 बोसोर जोंनि सरखार खालामनो थाखाय रायजोनि खामानि मावनो थाखाय थांखि लादोंमोन नाथाय जोंनि गेजेरावनो गावसा गावसि जायोब्ला जोङो 5 बोसोरावनो जोंनि इउपिपिएल सरकारा जेनगोन गाबोन सोरनिबा बाहाय सरकार फैगोन प्रमद बर'आ बाहाय खुनु पावार थानाय नङा आरो बेनिखायनो जों खावलायदों सम थानायावनो बयबो मोनसे मोजां सिन्था पजिटिभ क्रिएटिभ इनोभेटिभ साननायजों खामानि मावनो हायोबा जों निश्चय इउपिपिएलआ गोलाव सम थांगोन नङाब्ला बियो गुसुं समावनो इउपिपिएलनि सासना इउपिपिएलनि गोहोआ बियो जोबनो थांगासिनो दङ मख'नो गोनांदि नैबे 14 नं चिरां दुवारावहाय रनजित बसुमतारी बिथाङा एमसि इलेक्सन देरहानानै थांदोंमोन आरो बिटिसिनि इएमबो जाबोदोंमोन दा बिथाङा नैबे गावनि समस्थियावहाय माखासे खामानिफोरखौ मावनो हायाखै होननानै रायजोफ्रा बुंदोंमोन दा बैफोर खामानि मावनो हायैफोरखौ रायजो राजानिखौ नोंथांमोना बा डक्टर सांग्रां ब्रह्मआ इउपिपिएलनि जानानै गोबां खामानि मावनायखौ नुनो मोनदों दा बिनि सायाव नोंथांमोना मा बुंगोन आरो नोंथांमोना दा केन्डिडेट मोनासै बिथां सांग्रां ब्रह्मआ दा बैसोर रायजो राजाफोरखौ नोंथांमोना माबायदि गोजोन होनो सानो दिनैहाय जोङो रोखा बुंगोन जे थांनाय 2020आव बिटिसि बिसायख'थियाव रनजित बसुमतारी बाहाय टिकेट मोनामोन बिथाङा गुबुन जायगानि बा गुबुन समस्थिनि बिथांखौ जोङो बे समस्थियाव पार्टिनि डिसिप्लिनखौ लाखिनानै जों बिथांनो बिजाथि होदोंमोन जोङो रायजो राजाया ज' खौसेयै जों बिथांखौ जोङो देरहासार खालामदोंमोन दिनै एमसिएलए जों मोननो हादोंमोन इएम जों मोननो हादोंमोन नाथाय बे 5 बोसोराव बिथाङा रायजोनि जेबो खामानि मावनो हायाखै दिनै जोंनि ब्लकखौनो नायनो हायाखै ब्लकनो मोनसेबो स्किम होआखै प्राइमारिनि स्किम होआखै रायजो राजानि खामानि मावनो हायाखै दिनै बिथाङा जोंनि गेजेराव डिभिजनल' खालामदों गावस्रानायल' खालामदों पार्टिनि गेजेराव डिभाइड एन्ड पलिसिखौल' बिथाङा खालामबाय थादों आरो दिनै जोङो बुंनो हायो बिथाङा दिनै जोंनि समस्थियाव खुनु पद्धै मोजां खामानि मावनो हायाखै जोंनि गेजेराव बियो गावस्रानायनि खामानिखौल' मावबाय थादों आरो जोङो बिथांखौ बुंनो हायो बिथाङा दिनै पावारनि हांग्रि पावारखौल' लुबैयो आरो दिनै बिथाङा बेबायदि पावार मोननायनि थाखायनो 100 कौटि 200 कौटि बिथाङा खामायनो हादों बायदि बायदि बिथाङा गारि सोरजिनो हादों न' बां सोरजिनो हादों हा हु सोरजिनो हादों दिनै 100निफ्राय 200 कौटि बिथाङा खामायनो हादों आरो दिनै जोंनि समस्यायाव गावसा होनायाव 1 नम्बर रल लानाया जा रनजित बसुमतारी बिनि उनावहाय अमर सिंह ब्रह्मआबो बे खामानिखौ मावगासिनो दङ आरो जों बुंगोन अमर सिंह ब्रह्मआ थांनाय 2020आव बिथाङा चिफ सारा बिथांनि टिकेट जासिदोंमोन बेयो लायाखै 2021आवबो एसेम्बलि बिसायख'थियाव अमर सिंह ब्रह्मनो टिकेट जासिदोंमोन बे गेलेयाखै दाख्लै बाइ इलेक्सनावबो अमर सिंह ब्रह्मनो चिफ सारा नोङो टिकेट जासिदोंमोन बे गेलेयाखै आरो दिनै सोरनिबा बियो आथिं सुग्रा जानानै सोरनिबा आफाखि सोलाग्रा जानानै जोंनि समस्थिखौ दिनै गादबनो नागिरदों दिनै सुसिनो नागिरदों दिनै फेरेंगा सारा रनजित बसुमतारीया दिनै साख्रि थिसननायाव गोबां रांनि लेनदेन जादों जाख्ल'दों नासयदों गादबदों बे बाथ्राखौ जों दिनै रोखा बुंनो हायो दा बेनिखायनो नैबे समस्थियाव फेरेंगानि जेबो हल गैया नैबे समस्थियाव फेरेंगाखौ गाज्रि मोननायनि थाखायनो दिनै इउपिपिएल दोलोआ गावसा गावसि जादों इउपिपिएल दोलोनिफ्राय दिनै गुबुन गुबुन दोलोआव थांनाया जागासिनो दङ नोंथांमोननि समस्थियाव मानो खारनो गोनां जादों सेक्रिफाइस खालामदों होनना बुंदों बिथाङा खाम्फा बरगयारिनो न' बिथाङा खुनु पद्धति सेक्रिफाइस खालामाखै बिथाङा जोंनि गेजेराव डिभाइड एन्ड पलिसिसो खालामदों गावसा होनायनि खामानिसो मावदों आरो बिथाङा जोंनि समस्थियाव मोजां खामानि मावनो हायैनि थाखायनो रायजोफोरजों सैजायैनि थाखायनो रायजोफोरजों मोजां बाथ्रा बुंजायैनि थाखायनो रायजोफोरखौ सेबा खालामनो हायैनि थाखायनो नैबे समस्थिनिफ्राय बिथाङा दिनै गुबुन समस्थियाव थांनांदों दिनै जों बुंगोन जे बिथाङा निसिमायाव थांनो नागिरदों बावखुंग्रियाव थांनो नागिरदों जोङो जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थिनि जानानै जोङो इउपिपिएलनि जानानै जों बिथांखौ बुंगोन जे समस्थियाव थांगोन बे समस्थियाव बिथाङा माब्लाबा मोजां खामानि मावनो हानाय नङा बे समस्थियाव थांनानै डिभाइड एन्ड पलिसि खालामगोन बेनिखायनो रायजो राजाया सांग्रां जानाया मोजां निसिमानि मानसिफ्रा भटार्सफ्रा सांग्रां जानाया मोजां बावखुंग्रिनि मानसिफ्रा भटार्सफ्रा सांग्रां जानाया मोजां बिथांनो थैब्लाबो भट होनो नाङा बिथांखौ फेजेननांगौ आरो फेजेननायानो जोंनि गुबै मुल थांखि जानांगौ